ओइ सरकारि हस्पिटालावहाय सिजारिं जागोन ना जाया? थाखा फैसा प्रब्लेमनि थाखाय हिन्जावखौ आरो गथ'खौ हस्पिटालनिफ्राय सख'नो हायाखै। मानि बे दिनै जोबोद दुखु गोनां जाथाय। जाय जादों बेनि थाखाय बांसिन दुखु गोनां, नाथाय नों आंनि थाखाय बेफोरो है साला फैसा गैयाबालाय मानोथो हिन्जाव लायोब्रा एक्सेट्रा जानो हागौ। नंगौ खोथाया बेबो, फैसा गैयाबा मानो हिन्जाव लायो, संसार जागोन मागोन खामायग्रोखानोसो लानांगौ। खिन्थु खायसेनि लाइफआव ओरैबायदि जायो जे बैसो थांग'जोबनानैबाबो उफाय सारा, प्रब्लेमनिफ्राय प्रब्लेम, खाफालाव लिरनायसो होनांगौ ना मानायसो होनांगौ बेफोरबायदिबो थायो खायफा। प्रब्लेमनिफ्राय प्रब्लेम मालाबाबो जौगानोनो हाया। थ' उफाय हारा बैफोरबायदि बेसाराफ्रा मा खालामनो। थिग बेबायदिनो ब्रादार एन्टनिय' बिथां इउटुबारा दिकेयाजुलिनिफ्राय बे भिडिअखौ हरदों। रां गैयैनि थाखाय हिन्जावखौ आरो गथ'खौ लाबोनो हायाखै हस्पिटालनिफ्राय, सिजारिं जादों। दा गथ'आबो मोनबाय अन्थाव बाथाव गथ'। दा प्रब्लेमा रावनावबो जानो होननानै जाया, आरो माला जागोन बेखौबो जों मिथिया। मालाबा हयथ' नोंनावबो जानो हागौ। दिनै बै फंबायनाव बा बिदा जाय सोमोन्दो जेखियानो हक, बेनाव गथ'नि प्रब्लेम जादों, गथ' फैनायनि रां गैया। गाबोन समफोर नों रां गोनांबाबो नोंनाव बेलेग प्रब्लेमबो फैनो हागौ, जे बेलायाव नोङो माने गाबगु खुगु जाबाबो नोंनि जिउ बा सोरनिबा न'खरनि जिउखौ बासायनो हायो, बा सोरनावबा आरो नोंनाव बेलेग बेमारबो फैनो हागौ। बेफोरबायदि जों बयबो मिथिखागौ। थ' बिनिखायनो आंबो आंनिफ्राय जेसे हायो नाजानोसै एसेबाबो हरनो। आंनाबोथ' प्रब्लेम फैगासिनो दंखायोआनोसै। हिन्जावा प्रेगनेन्ट, आरो हिन्जावाबो बे पार मान्थ बिदिनो गावनि सेलारिनिफ्राय 10% हरो। बेखौबो आं बुंदों, बिदि प्रब्लेम जादों, नोंबो हरनो गोसोबा हरनो हागोन। थ' बे दा डिउटि जोबखांनानै गाव सावरायनो बुंदों, दा रायज्लायगोन। थ' बेबायदि आरोना, जिखुनुआनो जाया दा प्रब्लेमा गोबांना गोबां फैयो। जों दा प्रब्लेमनि सलुसना मा बेखौसो नागिरनांगौ। बैखौहाय गैयाबा मानो हाबा लायामोन मायामोन, मानो गथ' माबानाय, बेफोरखौ बुंफिनबा जाला, बुंखांबाय थाबा बे थांबाय। बे आरोना, दा आंनि खावलायनाया बेनो, गोबांथार समफोराव डनेसननि माने भिडिअ बानायबोबाय, आरो फिन खेबसेबाव बाराखौ नङा, थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखाब्लाबो गोबां जायो। आंनि थाखाय नङा, नाथाय बै ब्रादारनि थाखाय। आंबो हरजोबनो हाला नालाय, आंबो जि हायो आंनिफ्राय हरनोसै नैबे गुगोल पे नाम्बारावहाय। नोंथांमोना जायफ्रा हरनो हाथाराब्लाबो दुखु दाजा, मोनसेल' गुरै खावलायनाय, भिडिअखौ शेयार खालामनानै हो। मानो होनब्ला गोबां दं बर'फ्रा बेसे हरोब्ला 100-200ब्लाबो गोबां जाहैयो। थ' थाबैनो बे गथ'खौहाय हस्पिटालनिफ्राय लाबोनो हागोन होननानै आं सानो, मिजिंथियो। जाय जायगायाव मैया ब्रादार एन्टनिय'आ भिडिअ हैदों, नोंथांमोना थांनानै नायबा नुगोन। न'खरावहाय जेबोआनो गैखाला, माने खैला बन बोनानै जायो। माथो बेसेबां फैसा थानो बेफोरबायदिनाव। दैलि हाजिरा मावनाय, जानाय लोंनायावनो थाङो। फिरिनिफ्राय फिरि, खायफा बिमा बिफानि अबहेलायावबो बिदि जाबोनाङो। उफाय गैला, चान्स मोनला, नांगौबायदि गावबो आइडिया रोंजोबला, फरायनांगौ लिरनांगौ, गोबां प्रब्लेमाव गोलैयो। नाथाय जों प्रब्लेम जाजानाय मानसिखौहाय मानो प्रब्लेम जादों जों बेखौ बुंनोल'सो रोंगौ, नाथाय बेनि बेस्ट सलुसना मा, आरो बेयावहाय जोंनि माखासे जिखुनु पार्टिखौ आं बुंनो साना, पावाराव थानायफ्राबो माबोरै मा खालामब्ला जोंनि एरियाफ्रा डेभेलप जागोन, मानसिफ्रा मोजां स्कप मोनगोन, बन बोनानै जाग्रा, खैला बोनानै जाग्राफ्रा मालानि दिनाव रेहाय मोननांगोन, अबेबाफोर इन्डास्ट्रि माबा माबिफ्राव हाबनानै थाब्ला स्कपफोर मोनोब्ला, बेफोरबो जोंनि थाखाय साननो गोनां जाबाय दिनैनि दिनाव। थ' गुगोल पे नाम्बारखौ आं होनानै होदों नैबे स्क्रिनाव, बिथांनि गुगोल पे नाम्बार। जाय हायो एसे एनै आंबो स्टार्ट खालामसै, आंनिफ्राय जि हायो। माने उफाय साराब्लाबो मालाबा थानो हाया, मा खालामनो जायो खायफानि सिटुवेसनखौ, गासैनिखौबो हाजोबाब्लाबो। प्रब्लेमा दिनै बेनाव फैदों, गाबोन आंनावबो फैनो हागौ, गाबोन नोंनावबो फैनो हागौ। जाय हाजो बुङो सोरबा हामदोंलै साला एक्सेट्रा। गाबोन नोंनि न'खरावनो नोंनावबो जायोब्ला नों हामदों होनगोन नामा? कमेन्टफोरखौ नायोब्ला जों नुयो खायफा मानसिखौ।
थ' जिखुनुआनो जाया आंनिफ्राय जि हायो आं एसे ट्रेन्सफार खालामसै ओमफ्राय दा वाइफआबो बेबो गावबो खामायो नालाय बेबो इसिबां हायो गाव सावरायनो होनदों। थ' जिखुनुआनो जाया बाजैया दिनै दख'ना गानदों एक्सुवेलि बेयो दख'ना गानदों नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनो हागोन। डिउटियाव दिनै फार्स्ट टाइम दख'ना गाननानै फैदों बेयो फुरा ट्रेडिसनेल। थ' बे ब्रादारनिसिम सोर मा साननाय दङ अननानै कमेन्ट होलाय आरो हरनो हाथाराबाबो थाइसे थाइनै अननानै भिडिअखौ शेयार खालामनानै हो जायफ्रा गोसो गुदुं अननाय दं मालायनि सायावहाय जाय मालायखौ अनो बे गावखौबो अनो जाय गावखौ अनो बे मालायखौबो अनो ना बे नङा जे अनसुंथाइ खालामनाया थाखा फैसा हरबाल' जाय हाया बिसोरबो हायैबो थायोना जाहाथे सोरबाफोर मिथियो बार बुंदों भिडिअखौ शेयार खालामनो हागोन। बिथांजोआ डिउटियाव थांनो रेडि जाबाय आंहा दासो ब्रास खालामदों। दिनैहाय मा रुप नुनो मोनदों आङो नोंथांमोना नायनो हागोन। बा ट्रेडिसनेल मोजांब्रा ना बिदि गानबाय थाबाथ' खिथालाय बेनो मोजां गोनां नङा गाव अकेजनाव गोसोबाल' गानोना बेयो दिनै वाट्स गानलायबावो थिखाबाय मेदामा जोंना आंहा दासो ब्रास मानिबाय आं दिनै बेखौ पाब्लिक कमेन्टजोंसो माबादों नामाथाय पाब्लिकआ कमेन्ट होबाय थानायखायसो गानथारबाय बेबायदि मोनबाय आं बेखौ। दिनै डिउटियाव बियो फैदों नै दख'ना गाननानै बा ओइ सरकारि हस्पिटालावहाय सिजारिं जागोन ना जाया? जायो सरकारियावबो जायो। बिथांजोआबो पसिबल जायोबा दा 10 माह